हादरनि लाख लाख मबाइल फन बाहायगिरि सुबुंफोरनि थाखाय बे समाव मोनसे दुखुनांथाव रादाब। फैगौ 2-3 दाननि गेजेराव थाबैनो मबाइल रिचार्ज बांनायनि मिजिं दं हादराव। जिअ, एयारटेल आरो भिआई कास्टमारफोरनि थाखाय बे समाव दुखुनि रादाब। हादराव थाबैनो मबाइल रिचार्जनि बेसेना बांगोन। मोनफ्रोम रिचार्ज प्लानआ बेसेबां बांगोन आरो बेसेबां जौखोन्दो बारायनो हागौ बेफोरनि सायाव लाना फैबाय बे समनि मोनसे गिदिर आपडेट। नंगौ, बे समाव लाना फैदों हादरनि लाख लाख जिअ, एयारटेल आरो भिआई कास्टमारफोरनि थाखाय मोनसे गोनांथार रादाब। हादराव मबाइल रिचार्जनि बेसेना फिन बांगोन। जिअ, एयारटेल आरो भिआईनि रिचार्ज फैगौ 2-3 दाननि गेजेराव थाबैनो मबाइल रिचार्जनि बेसेना बांनायनि मिजिं दं हादराव। 2निफ्राय 20% बांनायनि मिजिं दं हादराव मबाइल रिचार्ज। जिअ, एयारटेल आरो भिआई बाहायगिरिफ्रा गोबांथार बेसेनाव सोनांगोन रिचार्जनि प्लान। फैगौ 2-3 दाननि गेजेराव मबाइल रिचार्ज बांनायनि मिजिं दं हादराव। 299 रांनि रिचार्जनि बेसेना जाहैगोन 344 रांनिफ्राय 375 रांसिम। टेलिकम कम्पानिफोरा 5G इन्टारकानेक्सन जौगाथायनि थाखाय गोबां रां थिसनगोन। जाउनाव रिचार्जनि प्लान बारायनायनि मिजिं दं हादराव। हादरनि लाख लाख मबाइल फन बाहायगिरि सुबुंफोरनि थाखाय बे समाव मोनसे दुखुनांथाव रादाब। फैगौ 2-3 दाननि गेजेरावनो बारायनायनि मिजिं दं हादराव मबाइल रिचार्ज। 2निफ्राय 20% बांनायनि मिजिं दं हादराव मबाइल रिचार्ज। आरो बे समाव लाना फैदों जिअ, एयारटेल आरो भिआई कास्टमारफोरनि थाखाय गोनांथार रादाब। जिअ, एयारटेल आरो भिआई बाहायगिरिफोरा गोबांथार बेसेनाव सोनांगोन रिचार्जनि प्लान। 299 रांनि रिचार्जनि बेसेना जाहैगोन 344 रांनिफ्राय 375 रांसिम। टेलिकम कम्पानिफोरा 5G इन्टारकानेक्सन जौगाथायनि थाखाय गोबां रां थिसनगोन। जाउनाव रिचार्जनि प्लान बारायनायनि मिजिं दं हादराव। बे समाव जों नोंथांनो खोन्थागासिनो दं दि नोंथांनि आखायाव थानाय मबाइल फननि रिचार्जखौ नोंथाङा गोबांथार बेसेननि प्लानाव बायनांसिगोन। जिअ आरो एयारटेलनि थाखाय नोंथाङा गोबांथार बेसेनाव सोनांसिगोन रिचार्ज। फैगौ 2-3 दाननि गेजेरावनो बारायनायनि मिजिं दं हादराव मबाइल रिचार्ज।